সকলোৱে জানে যে গোটেই অসমত 20 দিন জুৰি আমাৰ মোদীজীৰ জন্মবাৰ্ষিকীৰ উদযাপন চলি আছে আৰু এই উদযাপন মানুহৰ মাজত গৈ দিনতে ফল আপোনালোকে চাব। কিবা আছে কি বুলি কয়, ভৰ্তি হৈ আছে। যি যি বেমাৰী আছে চবকে দিয়া হয়। এটা এই যে মোদিজির জন্মদিন উপলক্ষে ফুড ডিস্ট্রিবিউশন হলো। নেন দিদি। আমি ইয়াতে কোকৰাঝাৰ, গোসাইগাঁও, তাৰপিছত হাওৰাগুৰি, প্ৰত্যেকটো এৰিয়াতে আমাৰ এই প্ৰগ্ৰামটো চলি আছে ফল বিতৰণৰ। এই ফল বিতৰণৰ যোগেদি আমি মোদীজীৰ এই জন্মদিনটো যাতে তেওঁ এটা প্ৰধানমন্ত্ৰী, যোন ইমান বছৰত তেওঁ নিজৰ কোনো বাৰ্থডে তেওঁলোকে চেলিব্ৰেশ্যন কৰা নাই, সেইকাৰণে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ প্ৰত্যেকটো কাৰ্যকৰ্তাই ৰাইজৰ মাজত গৈ তেওঁৰ যি জন্মদিনৰ শুভেচ্ছা সকলোক দিয়া আৰু তেওঁৰ কাৰণে মংগল কামনা কৰা এই পদক্ষেপ জিলা কমিটি আৰু ৰাজ্যিক কমিটি আৰু চেণ্ট্ৰেল কমিটিৰ নিৰ্দেশ মৰ্মে কৰা হয়। ঠিক আছে, হ'ব। बे हाबाफारि लाफैदों, बे हाबाफारिनि सोमोन्दै सारा एसे गुवारै बुंथिना होदो। जे जों बयबो मिथिगौ, जोंनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै गासिबो भारत एरियायावनो 20 दिननि प्रग्राम लानानै खामानि मावगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंबो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सराइबिल मण्डल, दिनैहाय नैबे जायगायावहाय हस्पिटालफोराव थांनानै, आश्रमफोराव थांनानै लोमजानाय बा दुखियाफोरनो फिथाइ सामथाइ राननायनि प्रग्रामखौ दिनै जों थि खालामदों। आरो बेबादिनो नैबे समाव गसाइगाव आर एन बि सिभिल हस्पिटालाव फैनानै जोङो बेमारिफोरखौ खबर लादों। बेजों लोगोसे मोदिनि जोनोम सानजों लोब्बा लानानै जोङो फिथाइफोर जानो थाखाय जोङो राननानै होफैदों। आरो दिनैहाय राननायजों लोगोसे गाबोनबो जोंहा बे प्रग्रामा थाबावगोन। बेबायदिनो दस्रा दस्रा प्रग्राम जोंहा 7 तारिखसिम, अक्ट'बर 7 तारिखसिम जोंहा प्रग्राम दङ, बे मोदिनि, मानगोनां मोदिनि जोनोम सानजों लोब्बा लानानै। गथिखे साननैया जोंहा फिथाइ सामथाइ राननायनि प्रग्राम दङ, बाखि जोंहा साफाय अभियान दङ, बेबादिनो नालाफोर जोंनो फोसाबनाय दङ, बिभिन्न बेबादि प्रग्राम लानाय दङ। दिनैहाय जोङो सराइबिल मण्डला फार्स्ट स्टेप नैबे फिथाइ राननायखौ जोङो लाग्रोनाय जाबाय। बेखौथ' आं बुंबोबाय थाबाय फ्रायानो जे दिनैनि दिनाव नोंथांमोनाबो निस्सय मिथिगौ, जोङो बिजेपि दोलोआ दिनैनि दिनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआ खुब मजबुत आरो उफ्रा बिसायख'थिखौथ' जोंहा सिन्था खालामनांगौ जेबो बिसयानो गैया। जिहेथु जों टिकेट मोनोबा इजिलि देरहाखागोन। जिहेथु बेहाय साननांगौ जेबो खोथा गैया। जिहेथु दिनै नोंथांमोनाबो मिथिगौ बा गासिबो रायजोफोरा मिथिगौ, दिनैहाय जोंहा बेवहाय एलायन्स सरखार माबा सालायगासिनो दङ, नङा होमबा, बिटिसिआव। दा गथिखे दिनैहाय जेन'बा इउपिपिएलआबो डिमान्ड खालामदों, जोंनि बिजेपिनिफ्रायबो डिमान्ड खालामदों। दा हाइकामान्डजों हाइकामान्ड रायलायनायनि गेजेरजों बिजेपिया मोनो ना इउपिपिएलआ मोनो, बेखौ जोङो बुंनो हाया। नाथाय जायखि मोना मानो, दिनै उफ्रा बिसायख'थियाव 100% जोंनि सरखारानो देरहागोन। बे माने गोबाङैनो माने दावराव जानायखौ जों नुगासिनो दं। थिग, बियो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। जों बर' हिसाबै बयबो दिनै दुखु खालामो। जों जिखि पार्टियाव थाया मानो, एज ए बिटिआर हिसाबै जोंहा बयहाबो मोनसे दायथ' दङ। गथिखे जे दिनैहाय जोङो क्लियारलि दिनै मिडियानि थ्रुजोंसो जों मिथिबाय थादों, खिन्थु जोंबो दस्रायावहाय बिजि थानायलाय जोंहाबो बेनो दुखुनांथाव जे दासिमबो जे भिक्टिम जे गोमाजानाय न'खराव दासिमबो जोंबो सहैनो हायाखै। जिहेथु बेबायदिनो कन्टिनिउ प्रग्राम थानायलाय जोंबो सहैनो हायाखै। खिन्थु बेखौनो बुंगोन जे बेखौ नायबिजिरनानै बे न'खरा जे जास्टिसखौ मोनो, बे भिक्टिमा जे माबा मोनसे। जिहेथु जों दुखु मोननाया बेनो, जोङो आं बेखौनो बार बार होनदों, कंग्रेसावनो था बा बिजेपियावनो था बा बिपिएफआवनो था बा दिनैहाय इउपिपिएलावनो था, जोङो जाथि हिसाबैहाय जोङो सिन्था खालामनांगोन आरो जों खामानिखौ मावनांगोन। आं बेखौल' लुबैगोन, जिहेथु सासे उन्दै गथ' जे थालांदों, बिनि फिउचारखौ सिन्था खालामनानै गासिबो। बर' हारिया बेखौ सिन्था खालामनानै बियो जे जास्टिस मोनो, आं बेखौ।